क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि प्रशान्त कुमार ब्रह्मआ थांनाय मोनानि 9 रिंगायाव रुंसारि जाबाय। माखासे गोबां दानसो सिगांनिफ्रायनो केन्सार बेरामजों भुगिनांनानै थानानै दंमोन मानाव गेदेर प्रशान्त कुमार ब्रह्मआ। क'क्राझार जिल्ला नाराबारि गामिनि थागिबि प्रशान्त कुमार ब्रह्मआ आथिखालाव क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि बिबानखौ सामलायबाय थादोंमोन। लोगोसे बिथाङा बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम एस'सिएशन सुंद'यै BIGA जिल्ला आफादनि आफादगिरि बिबानखौबो बाननानै दंबाय थायोमोन। दिनै फुंनि समाव रुंसारि प्रशान्त कुमार ब्रह्मनि जिउ गैयै गोथै देहाखौ जोबथा बिदाय होनाय जायो। फिन बुंफिनबावदों दि क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि प्रशान्त कुमार ब्रह्मआ थांनाय मोनानि 9 रिंगायाव रुंसारि जाबाय। माखासे गोबां दानसो सिगांनिफ्रायनो केन्सार बेरामजों भुगिनांनानै थानानै दंमोन मानाव गेदेर प्रशान्त कुमार ब्रह्मआ। क'क्राझार जिल्ला नाराबारि गामिनि थागिबि प्रशान्त कुमार ब्रह्मआ आथिखालाव क'क्राझार जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि आफादगिरि बिबानखौ सामलायबाय थादोंमोन। लोगोसे बिथाङा बड'लेण्ड इन्डिजिनियास गेम एस'सिएशन सुंद'यै BIGA जिल्ला आफादनि आफादगिरि बिबानखौबो बाननानै दंबाय थायोमोन। दिनै फुंनि समाव रुंसारि प्रशान्त कुमार ब्रह्मनि जिउ गैयै गोथै देहाखौ जोबथा बिदाय होनाय जायो।